Good morning. Asa खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं, जोंबो मोजाङैनो दं. देखायबावगोन नै जोंनि दखान गुदियाव बोखारबाय ना बेखौ बोखारबाय. लोगोफोर गुड मर्निं. आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं, जोंबो मोजाङैनो दं. मैयाहाय अखा हानानै बेंगालरनि अबस्थाया माबायदि जाखो नोंथांमोना नायलांदो नै. दंफां लाइफां दाबो बायजोबनायानो दङ आरो आं खिथालांबोगासिनो माखासे मानसि थैलायनाय जाथारदों आरोना, साब्रै साबा मानसि थैलायनाय. कारेन्ट बुग्लिजोब्बाय नायदो नै एबाराव. बेफोरो नायदो नै, ओमफ्राय बेफोरो नै बारहुंखा बारलायनानै गोजौआव मा अबस्था जाखो नै. गालाजोब्बाय नै, एफा गिदिर गिदिर दंफां बायजोब्बाय नै, ब्लक जाजोब्बाय. बेफोरो नायलाय गोलैजोब्बाय, ओरै बायनानै थाजोब्बाय. बे नायदो नै मेन लामायाव गोलैथेबाय बे. ओरै सिदा थांबा बेजोंमोन आरो कारेन्टआ बेनिफ्राय ओरै गोलैदेरबाय नै कारेन्टआवनो. ओरै लामाजोंथ' बारनो हाला जोंहाबो. नै बेजों थांसै. ओरैबायदिखा ग्राम गोलैदेरखादों नै बियो. बेनो ओरैबायदि बायजोब्बाय. गारि दंबावो नै सिङाव, गारि बेलाय गारि हनै गारिया हाबखाय बा हाबखाय. गंब्रै गंबा गारि दंबावनो नै सिङावनो. गंसे बैयाव गंसे हनै गंथाम गंब्रै गारि दंबावनो. ओइ कारेन्ट दंमोनदांलै मोजाङावनो. कारेन्टआ नों गुदियाव थारा, कारेन्ट थार गुदियावसो दं नोङो. कारेन्टआ नै थैगोनबो. कारेन्ट हगारदों ओरैनोबा दा सानाव कारेन्ट दङ. आरो जोंनि दखान गुदियाव बांसिनबाव कारेन्ट पस्ट खुन्थिया बायदों बेनि अखा हानानै थांबाय आरोना. बारअखानो देखायबावगोन नै जोंनि दखान गुदियाव बोखारबाय ना बेखौ बोखारजोब्बाय. बे लामाया ब्लक गोजामोन, होथेजोब्बायमोन. मेन लामाना बेखौ थाब बोखारबाय हनै. हरजों हर बोखारबाय. बै दंफां नालाय हनै लानथ' जाजोब्बाय. हरजों हर बोखारबाय आरो बेखौ नै. बेलाय ओरै बायसिनजोबदोंमोन नै ओरैजों. हरजों हर बोखारफैबाय. लांदां जाबाय नै दा. ओरैबो थांनो गैया, ओरैबो फैनो गैया जाबाय. बैनो बायजोबदों नै. बेयाव बायसिनजोबनायमोन. जाबादि बार बारदोंना बेफोरबायदि थैजोबनायमोन. जोंनिया नुहुरानोमोन, थांनोनो हायामोन थारमाने. नैबे जोंनि दखान, बेनो जाग्रा लोंग्रानि बे जोंनि नै जोंना होख्रेमजोब्बाय, बायसिनजोब्बाय दंफाङा. दंफां दालाय बायसिनजोब्बाय नै. मैयाबो बिदिनो बायनानै साब्रै साबा मानसि थैबाय आरो दिनैबो बायबावबाय नै. दिनै रावबो जेबो जायासै आरोना. दंफां गोजौआ नै लांदां जाजोब्बाय, बायसिनजोब्बाय नै लांदां. बेनो नै गारि गुरि बायसिनजोबबाय, डिसप्ले थांलायनाय. बेबायदि अखा हाबावबाय नै, दंफां बायसिनजोब्बाय, गारि मुरि बायसिनलाजोबखाबाय नै. ओरै खोमसियानो थांजालाबो फैजालाबो लामा बायसिनबाय. गारिया गिदिं गिदिं थांगासिनो नै. गारि फैदोंमोन ओरै फैनो, ओरै थांनो फैदोंमोन, गैया बायसिन जाबाय. माजों थांबावनो, गिदिं गिदिं थांफिनजोबनांबाय नै. बै अट'आथ' गारि बायसिन दंफां बायसिननानै बेयाव थाबथानानै दङ. हरैनि लामायावबो थांनो हाला, ओरैबो फैनो हाला, बायफैजोब्बाय।
बायची बाय मानसिया जेबो जायासै आरोबा